Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लगाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखागौमोन जोंनि एग्जाम सोलिगासिनो माने एग्जाम जानायनि सिगां मोनसे ब्लग बानायदोंमोन बेयाव आं होनखादोंमोन माने एग्जाम जासिगोन होननानै ओमफ्राय एग्जामाबो जाबाय दा मैया एग्जाम जोब्बाय। मैया एग्जाम जोबनानै आं ब्लग बानायनो सानदोंमोन नाथाय बानायनाय जायासै। अब्लाबो ओरैनो मोननैसो रेकर्ड खालामदोंमोन आरोना। नोंथांमोना बेखौ नायहैथां। Do you want to know? Well, I've been thinking about you, and I think I have to listen because the sun is up, it's a beautiful day. My beginning will be as bright as the sun. Come, won't you come along? And it feels so bright, it's like luck is raining on me. Go and follow your heart. Doesn't matter how. Mouse to you. Guitar string. There is so much love to give. Something's telling me this time, baby, baby, now I know. Baby, baby, gotta go. There is so much love to give. Something's telling me it's right. When you came to me, oh, I knew it's you. So बेनोसै मैया जोङो माने सिमला हज'आव थांना फैदोंमोन माने गामिनि लोगो आरो आंनि जुनियर बैसोआव आरो क्लासाव जुनियर ओमफ्राय मोनसे डेलिभारि लाना फैदोंमोन तारमाने बियो आमाजनाव मोनसे बुस्थु अर्डार होदोंमोन ओमफ्राय बियो डेलिभारिया मैया फैदोंमोन ओमफ्राय बेखौ लाना फैदोंमोन स' बेनोमोन आरोना ओमफ्राय बेलासियाव डाबिंनि खामानि मावहैदोंमोन एसे दाखालि जों गांसे आर'नाइ मोनसे शर्ट फिल्मखौ शुटिं खालामदोंमोन ना आं ब्लग बानायदोंमोन दा बेनि एडिटिं सोलिगासिनो ओमफ्राय मैया डाबिंआ ससे जाबाय ओमफ्राय दिनै कमप्लिट खालामगोन डाबिंखौ आरो एडिटिं मिउजिक सिउजिक सब कमप्लिट खालामो आरोना एडिटिंखौ ओमफ्राय गाबोन नङाबा समफोरनो नोंथांमोना मैखुन फिल्म प्रडाक्सनाव बे गांसे आर'नाइखौ नुनो मोनगोन So जोङो डाबिं खालामगासिनो मबाइलावनो डाबिं खालामगासिनो जोङो मानोना मबाइलाव स्पिकारानो मोजां आरो लेपटप जोंनाव मोजां लेपटप गैया बेनि थाखायनो मबाइलजोंनो एडिट खालामनांगौ जायो स' उपाय गैला आरो दा जोंनियाव मैया साननैसो जोब्बाय ओमफ्राय नै सानसे दंबावो दिनै ओमफ्राय बेनिखौ खालामग्रोनोसै दा सानसेया फैथ'वाखै फैदो होनबालाय I'm smiling, holding on to you tight. I guess our hearts can align, and it feels so. जों दा दङ नैसान न'आव धनन्जय लानो न'आव बिनि मुङा जाबाय धनन्जय आंनि स्कुलनि लोगो आरो कलेज एचएसनिबो लोगोमोन ओमफ्राय दा गामि खाथिनिबो उनाव दा जोङो बिसोरनि न'आव दङ ओमफ्राय बिसोरनि न'आव डाबिं खालामगासिनो आसा खालामो बयबो नायगोन अनसायगोन It's gotten to me. Go and follow your heart. Doesn't matter how far. I can see it now, it's deep in your eyes. No way to define what we feel inside. Baby, baby, now I know. Baby, baby, gotta go. There is so much love to give. Something. So बिनि पार्टनिया जोब्बाय दा जायफोरा खालामनो लागा दं बिसोरो फैथ'वाखै बिसोर फैबाथाय खालामनोसै फोजोबनानै डाबिंखौ फोजोबनानै मिउजिक सिउजिक होनानै गाबोन आपल'ड होनोसै ना समनिया होनो गाबोन होगोन नै गाबोन नुगोन जाबाय मेइन हिर' जों दाउ मा नाममोन टाइटेला जों दाउ बर' आरो इफोर जाबाय साइडआव दं इफोर जाबाय गामिनि ओरैनो लोगो गामिनि लोगो नायनोसै माबायदि जायो बेयो जाबाय लग' जोंनिया एसे फुल जादों बेयाव मैखुन जाना दं बेखौ एन खालामना होगोन जोङो बेयाव एमखौ एन खालामना होगोन मैखुन फिल्म प्रडाक्सन is telling me it's right.